फारियै दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों रांसियारि गाहाय थासारि लखिमपुर जिल्ला बिथांखौबो बिबान मावनो थाखाय खावलायदों आरोबाव गाहाय फोरोंगिरि एस बर' गेजेर फरायसालि मुखे दलिन चन्द्र बर' बिथांखौबो बिबान मावनो थाखाय बे समाव आं खावलायदों आरो बे समाव बेवहाय बसुमतारी CMBWSI मानगोनां मिस्ट्रि नार्जारि बिथांखौबो बे समाव बिबान मावनो हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों SBLTनिनो धेमाजि जिल्लानि प्रेसिडेन्ट चेयारमेन मानगोनां सानसुमा बसुमतारी बिथांखौबो बे समाव बिबान मावनो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय बे समाव आं खावलायनो लुबैदों कुमार ब्रह्म UPPनि एडभाइजार